पुलिसनि एनकाउन्टाराव थैनायफोरा ULFनि सोद्रोमा नङा। न'खरनि सुबुंनि बायदिब्ला पुलिसा फाव फान्दायनानैसो बुथारदों। पुलिस तो निश्चय मार्जी खोबा লাগিব এতিয়া। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमानि लेंसुं हाग्रा ओनसोलाव पुलिसनि एनकाउन्टार। बे पुलिसनि गुलि गावनायाव सानै बर' लाइमोनफोरा थैदोंमोन। पुलिसनि गुलियाव थैनाय सानै सेंग्रानि मुङा जाबाय फारियै पर्बत जरानि जनक कुमार ब्रह्म आरो पाटगाव सालगुरिनि जोंसार मुसाहारि। पुलिसा दाबि खालामनाय बायदिब्ला जाथाय जायगानिफ्राय गंनै पिस्तल, 4-9 हेन्ड ग्रेनेड आरो अजद गोनां मुवाफोर मोन्दों। नाथाय बे जाथायखौ लानानै जोंसार मुसाहारिनि न'खरनि सुबुङा फिनजाथाय होदों। जोंसार मुसाहारिया बिग्रायारि आफाद ULBनि सोद्रोमा नङा। पुलिसा फाव फान्दायनानै बुथारनायनि अजद खालामना गावथारजानाय जोंसारा गोदानै जोनोम मोननाय ULBजों जेबो सोमोन्दो गैया होनना फोरमायो। जेरावबो मोननो हाला आयो गोजोनखौ नागिरना मोननो थांला आयो सुखौ जेरावबो मोननो हाला आयो गोजोनखौ नागिरना मोननो थांला गैला गोजोन गैला নিশ্চয় মাৰ্জি খাব লাগিব এতিয়া। যে যোৱাকালি যে লগ ধৰি থানাৰ আলোচনা কৰি আহিছে মোৰ বাবা আৰু ভাগিনী, আৰু আজি যে ৰাতি লৈ কিনে গুলি মাৰিছে সেইটোতো কৰা নাই মানে নিজৰ মানুহ থাকে খবৰ নাপায়। গাঁৱত থাকে আগতো আছিলে आयो हाबा माबोला जोबहैगोन बुंस'हाया आयो हाबा माबोला थुंगेगोन रावबो मिथिस'आ सुख गैला गोजोन गैला दहाय 6:30 फनजों फन जालायबाय। ओमफ्राय आरो बिदिनो फेसबुक माबायावबो नायबाय, नंमारगौआनो जाबाय। मानि थाखाय माने बियो नोंखौ दहाय खिथानो होनलांखादों 2 नम्बर मावो, 2 नम्बर दंफां 2 नम्बर ओमफ्राय आफ्लागाव माबा टार्निंआव माबा एब्रेहैदों हाग्रायाव। ओमफ्राय दाना न' खाथिनि मानसिफोरखौ आं सिनायाखिसै होननानै न' खाथिनि मानसिया रिपर्ट हरबाय जाहैदों। ओमफ्राय दाना गोबां
बेफोरखौ सेस्टानि मानसिफ्रा होननानै गावसोरनो खोनाना लाखानाय खिन्थु आफादाव थांखानाय मानसिया फिरिनिफ्राय फिरि अन्दायलांबाय मानसिया हाबावनो गादैलाबाय आय' हाबाब सोर बोखांफैगोन जोंखौ दालाय आय' हाबाब सोर बासायफैगोन जोंखौ दालाय आय' हाबाब सोर क'क्राझाराव सोमजिनाय एनकाउन्टार जाथायनि आन्दोआव मा दं? गेदेर सोंलु जोनोम जागोदान 15 साननि उन्दै गथ'साखौ बिखायाव गोबानानै दुखुजों मोदै हुगार हुगार मानो गाबनो गोनां जाखो? बारग' NDPSनि सासे गेदेर जोंसार मुसाहारिनि अनजालि बिसिजों लोगोसे न'खरनि सुबुंफोरा क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखा सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारिखौ पुलिसा हमनो हानायनि उनावबो दिनै खास्रि बिसे गावथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो दुखुनि गोसोम जोमै साग्लोबबोदों। गोरिब न'खराव जोनोम मोननाय जोंसार मुसाहारिया न'खर संसार सामलायनो थाखाय सान हर हाग्रा बंग्रायाव दंफां फालांगि खालामनानै खुनुरुखुम न'खर संसार दैदेनबाय थानाय समावनो दिनै ULBनि मुङाव जिउ खोमानांनाय थासारिखौ गोरलै गनायना लानो हायाखै दुखुथिया न'खरनि सोद्रोमाफोरा। जोंसार होननायनि बिखै खिन्थु सेकेन्ड नायसिया बुंदों माने मानसिया टार्निंआव एक्सिडेन्ट जादों गाहावाबो दं बेन्डेज फानजोबखानाय आरो मानसिया थैबो गगासिनोखा ओमफ्राय जोङो केसखौबो गिदिर लिराखै होननानै सिखारदों आरो घटनाया बेखौथ' जोंबो अभाब मोनबाय खोनानानै रायलायखाबाय आरो सासे लोगोआबो आरामसे जोंजों माबायावनो खोन्थालायना रायलायदों नोङो फन नाङाखै नामा होननानै आरो जोंनावथ' फन गैया आरो बे ओंखारनानै सानैबो दं दहाय 6:30 माने फनजों फन जालायबाय ओमफ्राय बिदिनो फेसबुक माबायावबो नायबाय नंमारगौआनो जाबाय मानि थाखाय माने नोंखौ दहाय खिथानो होनलांखादों 2 नम्बर ओमफ्राय आफ्लागाव माबा टार्निंआव माबा एब्रेहैदों हाग्रायाव ओमफ्राय दाना न' खाथिनि मानसिया मानसिफोरखौ आं सिनायाखै होननानै न' खाथिनि मानसिया रिपर्ट हरनाय जायो ओमफ्राय दाना सेरफांगुरिनि सेकेन्ड आइसिया लायबाय क्यों कारण है इनका ये मानो तो इतने सारे काम करे क्यों कारण है किससे घोड़ा करो अब घोड़ा ये रास्ता एक्सटेंड करे ढेरी बेराफारसेथिं क'क्राझार पुलिसा फोरमायनाय बादिब्ला थांनाय माखासे साननि सिगांनिफ्रायनो क'क्राझार जिल्लानि दाब दाब थावनिफोराव गोदान हाथियार लाग्रा हानजाया रां दाबिबोदोंमोन। बे समावनो क'क्राझार पुलिसा गोख्रों संदांगासिनो थानाय बुब्लियावनो दिनै जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मनि मुङा सोराङाव फैयो।
आरो जाथायजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसा सेरफांगुरि पुलिस थानायाव जोबना लाखिदोंमोन। আজি কেইদিনমান আগৰ পৰা আমাৰ ঝাৰবাৰী উল্টাপানী পাটগাঁও ফালে কিছুমান এক্সপ্ৰেছন হৈ আছিলে। নতুন যিটো অৰ্গেনাইজেশ্যন ক্ল'জ হৈছে ULB, আৰু আমি কমপ্লেইন কৰাই আছিলোঁ। আমাৰ তাত মানুহ আহিছিলে, কোকৰাঝাৰ থানাত এই এক্সপ্ৰেছন টকাখিনি লৈ আছিলে। সেইটোৰ ওপৰত আমি কমপ্লেইন 4-5টা পাইছিলোঁ, এটা যিভাৱে ৰেজিষ্টাৰ কৰিছিলোঁ। যোৱাকালি ৰাতিপুৱা তেনেকুৱা এটা ডিমাণ্ড দিয়া পইচা 18,000 লৈ তেওঁলোকে আহিছিলে। আমি খবৰ পালোঁ চেৰপাংগুৰি থানাত আমি নাকা লগাব দি ইমিডিয়েটলি নাকা পাতি দেখা পাই তেওঁলোকে খুব স্পীডত গৈ এক্সিডেণ্ট কৰি গ'ল, পাছত পলাই গ'ল। কিন্তু ৰাইজৰ তৰফত আমি তেওঁলোকক প্ৰাপ্ত কৰিলোঁ। তেওঁলোকৰ হাতৰ পৰা এটা 9mm পিষ্টল আৰু 18,000 টকা আমি ৰিকভাৰ কৰিলোঁ। সেই সংক্ৰান্তত কোকৰাঝাৰ PSত তেওঁলোকে কেছ ৰেজিষ্টাৰ কৰিলে। এই দুজন গেংষ্টাৰ তেওঁ 42 ডেথৰ NDPS কেডাৰ আছিল আগতে, মেম্বাৰৰ ট্ৰেইন, আৰু এইজন জনক ব্ৰহ্ম তেওঁ 43 বেটছ NDFB ট্ৰেইন কেডাৰ মেম্বাৰৰ ট্ৰেইন। আৰু তেওঁলোকৰ য'ত য'ত পইচা তেওঁলোকে উঠাইছিলে তেওঁলোকে নিজে গৈ ঘৰ দেখালে, আৰু সেই কমপ্লেইন য'ৰ য'ৰ পৰা পইচা উঠাইছিল তেওঁলোকে আইডেণ্টিফাই কৰিলে এই মানুহকেইটা হয়। হাথিয়াৰ আনিছিলে, খুকৰি আনিছিলে। সেই খুকৰি আৰু হাথিয়াৰখিনি আমি চেৰপাংগুৰিত আমি চিজ কৰিছোঁ। তেওঁলোকৰ পজিশ্যনৰ পৰা আমি পাইছোঁ। मख'नो गोनांदि बर'फोरनि गेजेराव गोजोन गोरोबथा BTR सुक्तिनि उनावबो फिन हाथियार लानानै सोमावसारनायनि मुङाव दिनै बर'फोरा आरोबाव पुलिस मिलिटारिनि गुलिजों जिउ खोमानांनाया BTR ओनसोलाव बेसेबां गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लाबोनो हागोन बेखौ समाजो दिन्थिसिगोन।